रोजा रोजा बर' आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा फैनानै UPPL नि जि मोनसे राजनिति मेल बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आरो रोजा रोजा जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव दिनै जगदान जादों। मोजां मोनसे थासारि फैदों। बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ नुनानै, बिटिआर ओनसोलाव गोजोन फैनायखौ नुनानै, बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं बयबो हारि माहारिनि अनलायनायखौ नुनानै, बे मोजां थासारिखौ नुनानै दिनै जोंनि दोलोआव बयबो ज' फैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे फैबाय थानाय समाव जोंनि दोलोआनो बेवहाय बयनिख्रुइबो गोहो गोरासिन दोलो जानो थांगासिनो दङ आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा एबारनि लोकसभा बिसायख'थियाव जोंनि माहारिनि गासैबो भटखौ 100% भटखौ लानानै दिल्लीयाव थांसिगोन। थांनाय 10 बोसोराव हाग्रामा महिलारी आरो BPF नि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ जों खोमाना लादोंमोन, नाथाय जोंनि एमपिखौ जों फिन मोनफिननो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आं रायजो राजा बयखौबो साबायखर होदों जे बयबो खौसे जादों दिनै आरो बिथांमोनखौ बयखौबो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जयन्त बसुमतारी बिथांखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय आं बयबो खावलायदों। नब कुमार सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ फेक होननानै हाइकर्टआ प्रमान खालामबाय आरो बिनि थाखायनो बिथांनि नमिनेशना रिजेक्ट जाबाय आरो बिथांनि सायाव बे थगायनायनि जि मोनसे साजा मोननांगौ बेखौ उननि समाव आयेना होगोन आरो बिथांनि बाथ्राखौ हाइकर्टआसो मिथिगोन। दा बिनि थाखायनो नैबे समाव जों बुंनो नागिरो जे नब सरनिया देग्लाय इलेक्सन गेलेनो मोननाय नंला। बेबायदि जेबो थासारि गैला, मानोना फारसेथिं हाग्रामा महिलारी बिथांमोननि गोरोन्थि मावनाय बेफोरखौ लानानै गुबुन हारिफ्रा खौसे जादोंमोन, नाथाय दिनै जोङो गासैबो हारि हारिसाखौ लानानै खौसे खामानि मावनायलाय बे थासारिया गैला आरो जोबोद मोजां थासारि फैबाय।